हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय लिंसार बसुमतारी बिथांजोंनो लोगोसे फुजि बसुमतारी बिथांमोननि मोनसे फैनो गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ होनो सानदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर, अब्लासो नोंथांमोना मिथिनो मोनगोन दे। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि पार्ट 2 दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि पार्ट 1 खौहाय गोबां मानसिफोरानो अनसायखादों नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर बिथांमोननिनो दायो बे पार्ट 2 आबो फैनो थांबावगासिनो दे लोगोफोर। आसा खालामो लोगोफोर बे बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि पार्ट 2 खौबो नोंथांमोना अनसायगोन होननानै। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे फैनो गोनां बावखुंग्रि हाजो अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअखौहाय नुनो मोनगोन एसनु प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअनि केरियोग्राफखौ खालामदोंमोन बिथां लेसन रामिया दे लोगोफोर। आसा खालामो लोगोफोर बिथांमोननि गोब्राब नाजानायजोंहाय बे फैनो गोनां बावखुंग्रि हाजो अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअखौहाय जों थाबैनो नुनो मोनगोन दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होदो दे। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलावबो साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव दे लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना बे बावखुंग्रि हाजो अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय माखासे सान नेना थाथ'बानो जाबाय दे लोगोफोर।